खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ मोनसे दुखुनांथाव जाथाय। क'क्राझार जिल्लानि ततमायाव फुख्रियाव गबनानै सानै हौवासा गथ'नि जिउ खहा जायो। फुख्रियाव दुगैबाय थानाय समावनो हरखाब गबनानै नखरसेनिनो सानै बिदा फंबाय उन्दै गथ'साया जिउ गोमायो। क'क्राझार जिल्लानि ततमा सिमलागुरि गामिनि बिफा दीपक नार्जारी आरो बिमा जयमती नार्जारीनि सानै फिसाज्ला 14 बोसोर बैसोनि फैलाव नार्जारी आरो 5 बोसोर बैसोनि कुणाल नार्जारीया फुख्रिनि दैयाव गबनानै जिउ गोमायो। बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिया दिनै मुस्लिमफोरनि गोथार ईद फालिनायाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय प्रमद बर'नि सायाव गोख्रों रावजों गाग्लोबदों। प्रमद बर'आ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव असमियाजों लिरनो हानायखौ गैया खालामबाय। आं गोबां मिटिंफोराव खनले बुंबोदों प्रमद बर'आ मा जातनि मानसि। प्रमद बर'आ बर' जातिखौ इनायै थगायबोदों, धंस' खालामबोदों। प्रमद बर'आ बर' जातिखौनो इनायै थगायबोनो हादों। सोरबा असमिया, बेंगलि बा मुस्लिमनि थाखाय खामानि मावगोन बेखौ आं खनले बुंबोदों। आसामनि मोनसेबो इउनिभारसिटियाव बेबादि नटिफिकेसन ओंखाराखै, नाथाय प्रमद बर'नि आन्दाराव बे बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव असमिया रावजों लिरनो हानायखौ गैया खालामबाय। बे नटिफिकेसनखौ प्रमद बर'आ बोखारफिननांगौ। प्रमद बर'नि बादिब्ला असमिया आरो बर'नि गेजेराव दावराव जानांगौ बेखौसो बुजायदों होनना। बाक्सा जिल्ला सालबारिनि सासे बर' आइजोजों सासे मुस्लिम हौवानि आब्रुथि गैयै माखासे भिडिअ'आ ससियेल मिडियायाव गोसारदों। सालबारियाव बयनिबो मबाइलाव गोसारदों बे आब्रुथि गैयै भिडिअ'आ। मिथिनो मोननाय बादिब्ला सालबारियाव फालांगि खालामनाय मुस्लिम सेंग्रा आरो सासे बर' आइजोनि माखासे नायथावजायै एबा लंथं भिडिअ'आ गोसारदों ससियेल मिडियायाव। मुस्लिम सेंग्राखौ बजालिनि हलंबारिनि मोनसेर आली होननानै सिनायथिनाय जादों। गोबाव साननिफ्रायनो मोनसेर आलीया बर' आइजोनि फिसाया न'आव गैयैखौ खाबु लानानै देहायारि सोमोन्दो लाखिबोदोंमोन होनना सन्देह खालामदों जायगानि सुबुंफोरा। उदालगुरि जिल्ला फेरगावनि महलियापारायाव साथाम खुदियानि जिउ खहा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फेरगाव आउटपस्टनि आवथायाव थानाय फेरगाव महलियापारा गामियाव थांनाय 28 खालारनि हराव साथाम खुदियानि जिउ खहा जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला फेरगाव महलियापारानि थागिबि राजिब भैहरनि सानै गथ', 4 बोसोरनि तपन भैहर, 3 बोसोरनि गायत्री भैहर आरो कुमुद भैहरनि फिसाजो 7 बोसोरनि मीना भैहरमोना खाथिनि मोनसे फुख्रियाव गबना थैना थायो। साननि समाव गथ'फोरखौ नागिरना नुयैयाव नखरा हाहाकार जायो। बिगोमाफोरा फैना गथ'फोरखौ गोबां सुलाद लानायनि उनावबो जेरावबो मोनैयाव मोनाबिलि समाव सन्देहजों साखाथिनि फुख्रियाव नागिरो। बेयावनो सासे खुदियाखौ गोजावना थानायखौ नुसनो आरो एसे सिग्रोमनायाव उनाव गुबुन सानै गथ'खौबो दैयाव गोजावनायखौ नुनो मोनो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।